गसाइगावआव पुलिसा ब्राउन सुगारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाटा पुलिसनि बेन्दोंआव गोग्लैनाय 2 नं पलासकुरि गामियाव थांनाय हरनि 10 रिंगासो समाव गसाइगाव पुलिसनि बिबाननि गाहाय हिरेन कुमार देखानि दैदेननायाव मोनसे गोख्रों हानजाया स्रोद सुलुंनिफ्राय बिथा खालामनानै 8.7 ग्राम ब्राउन सुगारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै ब्राउन सुगारखौ स्रोदै फानखोमानो लांनाय समावनो हमनो हानाय जायो होननानै पुलिस बिफाननिफ्राय मिथिहोदों। हमनो मोननाय सानै सुबुंखौ गसाइगाव महकुमानि सिङावनो थानाय 2 नं पलासिगुरि गामिनि मसरफ आली आरो इसानुर रहमान होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।